বড় আছে না বেঙ্গলি অসমীয়া আছে সব আছে हिंदी भाषी আছে কি লাগে दुखुनांथावना बाथ्रा मानोना जोंनि रायजो राजाफ्रा नैबे 20टा बोसोराव बिटिसिआव खनब्रै भट होबोबाय जे नोंसोरो जोंखौ नोंसोरो जोंनि दैदेनगिरि जा दैदेनगिरिनि बिबाना मा दिनै जोंनि मोनफ्रोमबो समस्याखौ समाधान खालामनानै जोंखौ मोजां लामाजों दैदेननायानो दैदेनगिरिनि मावनो गोनां खामानि नाथाय बे 20टा बोसोराव जायफोरा रायजोनिफ्राय बेसेन गोसा भटखौ लानानै दैदेनगिरिनि मासियाव जिरायबाय बिसोरो दिनै नैबे 20 बोसोराव सरकार सालायनायनि उनाव हा हुनि जेंनाखौ समाधान खालामनो हायैया दिनै फेलियर होननानै जों बुंनो हायो। खुलुमबाय रायजोफोर गिबियाव फिथांखिब्ल इउट्यूब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय जाबाय। रायजो राजा नोंथांमोन जायफ्रा भिडिअ नायनो गोसो नोंथांमोना बे एखे समावनो सानफ्रोमबो भिडिअखौ नुनो मोनगोन। रायजोफोर बे समावहाय आङो नैबे भिडिअनि सायावहाय माखासे बाथ्रा सावरायनो सानदों। नैबे भिडिअआनो जाहैबाय उदालगुरि जिल्लायावहाय जानाय एपिबि पार्टीनि मोनसे नुथाय। दा नैबे भिडिअआवहाय नोंथांमोना नुनो मोनदों दिबानसखौहाय बेयावहाय बरायदों आर'नाइ सोदों ना नाथाय आं बुंनो साननाया बेसो रायजोफोर दिबानसनि रावा सुइटेबल नङा आरो बिथांमोना मा हास्थायदों बेखौ हयथ' रायजोआ बयबो मिथिखागौ आरो दिबानसआ माबायदि केरेक्टारनि मानसि बिनि साननाय हनाया माबायदि बेखौ हयथ' साखाथि फाखाथिनि रायजो राजाफ्रा मिथिखायो। दिनै बिथांनि रावा सुइटेबल नङाब्ला अब्ला रायजो राजाफोरखौहाय माब्रै बुजायनो हानो रायजो राजाफोरनि गांनाय उखैनायखौहाय माब्रै फोरमायनानैहाय बिथाङा गावनि आवथायावहाय लाबोनो हानायनि खाबुखौ होनो हानो बिथाङा गावनो सुइटेबल नङा आरो बिनि साननाय हनायानो नेगेटिभ अब्ला बिसोरबायदि मानसिखौहाय सापर्ट खालामनानै रायजो राजाया गाव गावनि मोननो गोनां मोनथायफोरखौहाय गाव गावनि डेभेलपमेन्टनिफ्राय बन्सित खालामनानै लानोसै नामा। नैथियाव आङो बुंनो सानदों रायजोफोर अनजालि दैमारि मेडामा सासे वमेन जास्टिस फरामनि गोख्रों दैदेनगिरिमोन। दा बिथाङा गावगा मोनसे गावनि हास्थायनाय बायदि बिबान मोननैनि खारनावहाय गोदान पार्टी दादों बाखि जेबो गैया। दा एपिबि पार्टीनि आफादगिरि अनजालि दैमारि मेडामा बिथाङा रोंगौथि दं हिसाबै बिथाङा खमसे खम जोंनि दानिनो गोख्रों पार्टी बिपिएफ नङाब्ला इउपिपिएलआवनो थाफानानैहाय खामानि मावनो हायोमोन बिदाखौ बख'नायनि खामानिखौबो बिजोंनो थाफानानै मावनो हायोमोन आरो एनडिएफबिफोरनि सहाय खालामनायनि खाबुखौबो बे पार्टीजोंनो थाफानानै मावनो हायोमोन नाथाय नङा अनजालि दैमारि मेडामा बिदानि थाखाय पार्टी दायाखै बियो गावगा रानि जानो सियारावहाय जिरायनो थाखायसो बिथाङा पार्टी दादों। आंनि आन्दाजाव यानिखि आं खोनानाय मथेब्ला गामिनियासो मा सानो मा साना आं बेखौ मिथिया गामिनिया हयथ' मिथिजोबखायोबो जानो हागौ बिनि आखल आखु बिनि केरेक्टारफोरखौहाय ना आं खोनानाय मथेब्ला बियो सासे जुलि जाखानाय हिनजावमोन नाथाय बियो गावनि न'खरखौहाय बियो फोथांनानै लाखिनो हायाखै गावनि न'खरखौ फोसाबनानै लाखिनो हायाखै दिनै गाव हारसिंनो दङ। अब्ला बेबायदि आइजोआ बर' हारिनि 35 लाख रायजो राजाफोरनि थाखाय मा खामानि मावगोन गावनिनो न'खरखौ जुदि बेंनानै लाखिनो रोङाखैब्ला अब्ला बै 35 लाख रायजो राजाफोरनि न'खरावहाय माब्रै बियो बेंनानै लाखिनो हानांगौ नोंथांमोनाबो सिन्था खालामदो आरो जुदि गोरोन्थि जादोंब्ला निमाहा होदो सायख'दो सोरनो भट होयो इउपिपिएलनो ना बिपिएफनो ना कंग्रेसनो ना बिजेपिनो ना एजिपिनो ना अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्ड बे नोंथांमोननि सायावसै। दानिया जों बुंगोन रायजोफोर बे समाव आङो नोंथांमोनहाय मोनसे भिडिअ दिन्थिनो सानदों बे भिडिअआ बबे जायगानि आं मिथिया हयथ' जानो हागौ उदालगुरि जिल्लानिनो नोंथांमोना नैबेयाव नायदो। आङो खोनादोंसोमोन हाग्रामा महिलारि सारनि मिथिङावहाय फैसा होनानैहायसो मानसिफोरखौहाय लाबोयोनो होननानैहाय दिनै थारैनो नोंथांमोना भिडिअ नुबायना हाग्रामा महिलारि सारनि मावथिफ्रा बिपिएफनि मावथिफ्रा थारैनो फैसा राननानै होयोबो जानो हामारगौ दिनै नुदोंना नोंथांमोना फैसा लानानैहाय मिथिङाव बेरायफैनाय बेबायदिनो बिसोरो मानसिखौहाय गेदार खालामो रांनि लब दिन्थिनानैहाय गावसिनि गोहोखौ लाबोफिननो थाखाय हास्थायनाया बियो 1 नाम्बार प्लान पलिसि बिपिएफ पार्टीनियावनो दङ। दानिल' नङा
सिगांनिफ्रायनो दङ सोरनोबा 500,000 होनानैहाय लब दिन्थिनायाबो BPF पार्टिनावनो दङ दा बिसोरो बुंदोंसो UPPL पार्टिखौ फैसा होदों होननानै नाथाय UPPL आ फैसाजों गेलेयाखै माब्लाबाबो बिसोरो फैसाजों गेलेयाखै बेखौहाय बयबो मिथिगौ रायजो राजा नोंथांमोन बेखौथ' बारहोदो हाग्रामा महिलारि सारा हेलिकप्टार लानानै तामुलपुराव थांनाय नोंथांमोना नुनो मोनदों बेयावहाय सिगांनि हानि लेखा नांज्लाया होनग्रा हाग्रा बिफाननि मन्त्रि आबै प्रमिला रानी ब्रह्मबो दङ हेलिकप्टार गाखोदों नुबायना नोंथांमोना बेयावहाय हाग्रामा महिलारि आरो आबै प्रमिला रानी ब्रह्म लोगोसे सोर सोर दङ नोंथांमोना नुखाबाय आं बुङाब्लाबो जासिगोन हेलिकप्टार लानानै रायजो राजाफोरनिफ्राय भट मोनगोन बेयो माबा मोनसे सम्पूर्ण नामा पसिबल होननानै सानदों नामा रायजोफ्रा जुदि हेलिकप्टार लानानै बेरायबायनानै बे चिरांनि जायगायावहाय क'क्राझारनिफ्राय ओरै गसाइगावनि रायमना नेशनेल पार्क ओरै तामुलपुर मुसलपुर ओरै माबा उदालगुरिनो बेयावनो हेलिकप्टार लानानै बेरायबायबाय थानानैनो भट मोनगोन नामा माबायदि मानसि जोंनि BPF पार्टिनि सिपआ आं ओरैबायदि बोरैबा नायोब्ला ओरैबायदि लाजिनाय मोनो गुबुन गुबुन हारिफ्राबो जोंनि बर' हारिखौहाय जाम्बा आदुवा बायदिसो नुगासिनो दङ दे रायजोफोर BPF नि बेफोरबायदि आखल दिन्थिनायनि थाखाय हारियानो लाजिनांगासिनोसो दङ मा होननाय बिदि मानसिखौलाय लाब्रा हेलिकप्टारा लाबो इलेक्शननि समाव लाबो मानोना इलेक्शननि समावहाय ओरै ओरै थांनोहाय खामानि गोनां जायो नांगौ जानानै फैयो थांस्लाबनो हाया फैस्लाबनो हाया बे समाव मा हेलिकप्टार लानानैहाय भारा होनो थाखाय हा फानदों हेलिकप्टारनि भारा होनो हाथ'वा इलेक्शन जोबब्लासो होगोन बेफोरबायदि बाथ्राया माबा मोनसे गनायजाथाव बाथ्रा जाबाय नामा गैखाला खर'आवनो गैखाला मिथिबाय दा BPF नि सिपआ एकदमबारे गाब्रायखाबाय मा बुंगोन मा बुङा सोरखौ मा बुंगोन सोरखौ मा बुङा ओरैबायदि गाब्रायनाय जोङो BPF नि सिपखौ नुबाय दे रायजोफोर नाथाय आं ओरैबायदि सिन्था खालामदों APB पार्टी आरो BPF पार्टी इलेक्शन जोबखांनानैहाय नाम्बारा ज' सरजाबनानैहाय बिसोर मोननैजोंसो पार्टी दागोन नामा मानोना अनजालि दैमारि मेडामाबो डेन्जारसो अनजालि दैमारि मेडामाबो BPF पार्टीजों आखाइ हमग्रासो रायजोफोर आं बिनिखायनो बुंबाय थादों BPF निफ्राय ओंखारनाय मानसिया BJP थांदों नङाब्ला APB पार्टीयाव थांदों UPPL आवथ' फैनो लाजिखादों बिसोरो गोहो मोनाखै UPPL आव हाबनोहाय जायफ्रा BPF पार्टीखौनो मोजां मोननानै दङ बिसोरो APB पार्टीयावसो हाबदों रायजोफोर BPF खौ ओरैनो साइडनाव दोनथ'नानै APB पार्टीयाव हाबदों बेखायनो आं रायजो राजाफोरखौसो रिक्वेस्ट खालामनो सानदों नोंथांमोना गाव गावबागावनो सिन्था खालामदो 5 बोसोर क्लाइसिमहालागै जोंनि बर' हारिया गोजोनाव फैबाय नाथाय आरोबाव बे असान्ति समखौहाय लाबोबावनो सानदोंब्ला अब्ला जोंनि बर' हारिया माब्लाबाबो आरोबाव जौगानाय नङा होननानै आं सानो रायजोफोर आं मिथिगौ आंबो मिथिगौ रायजोफोर हाग्रामा महिलारि सारा 17 बोसोरावहाय हारिनि थाखाय खामानि मावाखै बेयो मेगनजों नुनाय आरो गावनि गाद्दिनि पावारखौ हमथानानै लाखिनो थाखाय रां रुफा धोन सम्पति बुथुमनाय बेनि थाखायल'सो खामानि मावदों मोनथामल' आं गनायो हाग्रामा महिलारि सारनि खामानि मावनायखौ मिथिगौना रायजोफोर 1 नम्बराव जाहैबाय बिथाङा बर'नि भाषाखौ बर' रावखौहाय फार्स्ट टाइम बियो रेजिस्टार खालामजेननानै होदों 2 नाम्बारावहाय हाग्रामा महिलारि सारा सेन्ट्रेलनिफ्राय बड'लेण्ड इउनिभारसिटिखौ लाबोनानै होदों 3 नम्बरावहाय बिथाङा मेडिकेल कलेजखौहाय गायसननानै होदों बेनि अनगा आं जेबो हाग्रामा महिलारि सारनि मावनायखौ नुवाखै रायजोनि समाज सिबिनायनि समाज थांनानै थानायनि बर' हारिया थांनानै थानायनि लाइमोनफोरनि सोलोंथाइनि आरो बर'नि इनफ्रास्ट्राक्चारफ्रा डेभेलप जानायनि
बेफोरनि सायावहाय आं मोनसेबो नुवाखै बिपिएफ पार्टिनि खामानि मावनायखौ। जोंहा सिआइटि कलेजा दंखायो। सिआइटि कलेजखौहाय दा बेखौनो सोलिथ'नो हायो। बै गंसेया फैयागौ मानि बेखौनो सोलिथ'नो हायो। दा बे गंसेखौहाय आस्तेयैनो बानायलांगोन। बेखौ माने इसिबां हाखा दावरा जुगदुबायबाय थादों बिपिएफ पार्टिनि मानसिफोरा। प्रहलाद ब्रह्ममोन बायदिनि थाखायनो ओरैबायदि लासिं सिं जालांजोबखाबाय बिपिएफ पार्टिया गैखाला। नाथाय आं मोनसे सिन्था खालामदों बिपिएफआ जेनब्लाबो एपिबि पार्टिया आरोबाव थाबावगोन। एपिबि पार्टिया फैबाय थानाय समावहाय हयथ' बांसिन गोख्रों जालांनो हागौ। मिथिगौना रायजोफोर? एपिबि पार्टिनि मावथि यानिखि हाइकामान अनजालि दैमारि मेदामा गावसिनि पार्टिखौहाय बिपिएफखौहाय बजबनानै फैबाय थानाय समाव बिपिएफखौ खोमोरनानै एपिबि पार्टि दानानै आरोबाव सोमावसारनो हाबावो। नायलांदो मा जालाङो। गोजोन्थों अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय। बर' हारि जै जाथों, जय बर' हारि।